दैयाव गबनाय मानसिया जेरै मेथाइखौ हमथाना गावखौ बासायनो नागिरो हाग्रामानि हालोदा दिनै बिदि जानानै दङ। बिथाङा दैयाव गबनाय सासे सुबुं। थांनाय 17 बोसोराव बिथांनि दिनाव जिबायदि हारिजों हारि दाङाबाजि जाबाय, बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैबाय। आंथ' हाइकमान्डखौ दाबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, हामा बेयो रुलखौ ब्रेक खालामनाय जायो। हाइकमान्डआ जुदि आंनो देबरगाव टिकेट होयोब्ला आं हाग्रामाजों दाबो गेलेनो गोसो आरो आंनि समस्ति जेरावहाय आं एक्जिस्टिं एमसिएलए जानानै दङ बेवहाय बिथांखौ चेलेन्ज खालामनो थाखाय आं वेलकाम खालामो। हिन्दु मुसलमान बर' अनाबर' गासैबो मानसिया प्रमद बर'खौनो शान्तिनि दूत हिसाबै, खौसेथिनि दूत हिसाबै, जौगाथायनि दूत हिसाबै, गोरोबलायनायनि दूत हिसाबै प्रमद बर'खौनो एक्सेप्ट खालामबाय। गतिके बेवहाय हाग्रामानि सोदोब फैनाया बे जारिमिन जानानै थांगासिनो दङ। नैबे 25 सेप्तेम्बरानो बिथांनि जारिमिन। हानि पाट्टा बिलाइ बावखुंग्रि बियाबाव दिनै जोङो 362 न'खरनो रानना होनाय जादों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरसिमावलागै कंग्रेसआ 50 बोसोर सासन खालामबाय, बिजेपिआबो खालामबाय, बिपिएफआबो 17 बोसोर सासन खालामबाय। खिन्थु दिनैसिम बे हालामनि मानसिफोरनि हानि जेंनाखौ बिथांमोना मालाबाबो सुफुङाखैमोन बा फोजोबाखैमोन। नोंथाङा मोनसे खोन्थाखौ साननानै नाय, जाय बर' राभा गार'आ इन्डिजिनियास कमिउनिटि होननानै बे हालामनि थागिबि होननानै मिथिजायो, बेफोरबायदि बर' राभा गार'नि हानि जेंनाखौनो जुदि फोजोबाखैबा बिटिसिनि गासै जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ बोरै फोसाबनो बिनि बे साननो गोनां जादों। आरो दिनै जोंनि मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकार, आं खोब अहंकारै बुंगोन दिनै इउपिपिएल सरकार होननानै, मानोना इउपिपिएल सरकारा थानायखायसो, प्रमद बर' बिथाङा थानायखायसो जोंनि बिटिसि हालामनि 3,66,000 3,62,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हादों। आरो नैबे गोदानै जोंनि बावखुंग्रि बियाबाव दने गयारी बिथांनि हालामाव जाय जायगायाव बिथाङा 22 बोसोर गाव सासन खालामनानैबो बिगासे हा न'खरसे मानसिनो होनो हायाखै, बिनि हालामाव बिनि गामियाव जोङो 362 न'खरनो जोङो हा होनो हाबाय। गांसेबो होनो हायाखै। आं दने बिथांखौ नोंथांनि माबानि गेजेरजों जुदि होदोंब्ला नोंथांनि मोननि मिडियानि गेजेरजों फोसावना होनो थाखाय आं बिथांखौ खावलायदों। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांजों फोरमायदों जे नोंथांखौ जेरैखिजाया फेजेनथारनो थाखाय नोंथांनि गेजेराव गेलेनोबो राजि गबनाय दैयाव गबनाय मानसिया जेरै मेथाइखौ हमथाना गावखौ बासायनो नागिरो हाग्रामानि हालोदा दिनै बिदि जानानै दङ। बिथाङा दैयाव गबनाय सासे सुबुं। मानोना बिथाङा गावनि देबरगावखौ देरहागोथों, आंथ' हाइकमान्डखौ दाबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, हामा बेयो रुलखौ ब्रेक खालामनाय जायो। हाइकमान्डआ जुदि आंनो देबरगाव टिकेट होयोब्ला आं हाग्रामाजों दाबो गेलेनो गोसो आरो आंनि समस्ति जेरावहाय आं एक्जिस्टिं एमसिएलए जानानै दङ बेवहाय बिथांखौ चेलेन्ज खालामनो थाखाय आं वेलकाम खालामो। बिपिएफआ गावखौनो गोख्रों खालामनो थाखाय दासान्दि आशीर्बाद मोनसे रेलि लागासिनो दं, बेनि समा थांनाय 17 बोसोराव बिथांनि दिनाव जिबायदि हारिजों हारि दाङाबाजि जाबाय, बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैबाय, रोजा रोजा मानसिफ्रा बायदिसिना जानांबाय, बर' बिमाफ्रा बिथांनि दिनावनो जिनाहारि जानो गोनां जाबाय। बेफोरबायदि मानसिया दिनै इसोरनियाव आशीर्बाद मोनोबाथ' थिगानो दं, प्रायश्चित्त जाथों। जोङो प्रायश्चित जायैखौ लुबैयाखै, प्रायश्चित जाथों। खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा बिथांनो जे आशीर्बाद होगोन जोंहा दावत दङ। मानोना हिन्दु मुसलमान बर' अनाबर' गासैबो मानसिया प्रमद बर'खौनो शान्तिनि दूत हिसाबै, खौसेथिनि दूत हिसाबै, जौगाथायनि दूत हिसाबै, गोरोबलायनायनि दूत हिसाबै प्रमद बर'खौनो एक्सेप्ट खालामबाय। गतिके बेवहाय हाग्रामानि सोदोब फैनाया बे जारिमिन जानानै थांगासिनो दङ। नैबे 25 सेप्तेम्बरानो बिथांनि जारिमिन। सार, नोंथांमोननि दोलोआ बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि जान्जि गिसिदों होननानै दाख्लै थांनाय बावैसो बिपिएफनिफ्राय बिदि बुंनायखौ जों खोनादों, माने सिखावनि सालाया खान्दा होननाय बायदि बिपिएफनि अफिसजों नांजाबनाय बे बिजेपि आरो बिपिएफनि ओमफ्राय कंग्रेसनि जान्दिया माब्रै जिखौ जोंहा बेवहाय दावत दं, माब्रै बिसिदों माब्रै बोख्लायदों बे दावत दं। मानोना बिपिएफनि अफिसावथ' रावबो थाङा, बेयावथ' बिपिएफनि सेंग्रा सापर्टारफ्रानो थायो।
गतिके बिथांमोननि अफिसाव नांजाबनाय बिजेपि आरो कंग्रेसनि जान्दिखौ निश्चय बिपिएफआनो बोख्लायगोन नङाबा बिपिएफआ बेखौ मानो बुङो मानोना बिथांमोना मोनसे सर' दंखायो गाव सिखावखाय गुबुनखौबो सिखाव साजायनो नागिरो बिजाथि फोसावनायाव मानो दासिमबो लेट जानानै दं जोङो बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ नेनानै दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभानि दैदेननायाव 12था बर' माहारियारि आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ लानानै जोबथा मिटिं खालामदों दिनैखौ जोङो नेनानै दङ